लानानै गिलायलांबायसो आं पस्ट देखाय ओरै जी जादों आरोना मोख्राफोरा नै नाय गाइस दे हरदो दिसका Hi guys, welcome back to JNV Vlog. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ आरोना जोङो दिनै आकाशगंगायाव बेरायनो फैदों आरोना बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांबाय थानोसै आकाशगंगा गेटखौ मोनफैबाय दखानाव लादोंमोन लाना आरोखि दा लाया दा मन्दिरावसो हाबग्रोगोन दासो मन्दिराव ओंखारनानैसो आइ खिथिसो खालामो सोरबा हा दा हरा माने इदि खालामसै होनोबा बिमा लहरदो खाथियाव फै हरदो लासै लासैनो गिजां खारहोनाङा दे हरदो दिसका ओइ मासे फिसाथार नै बेयाव होजोबनो नाङा दा बैयावबो हैनांगौ Tunu, diska, जना हर दे
आथिंखौबाय बावखांबाय जोङो दा बावखांबाय दा लासैनो ओंखारलांगोन जों दा एसे गथ'फोरनि गेलेग्राथिं थांगासिनो दं आरोना बिनानावफोरा गेलेनो नागिरदों जायलाय आगोलथिं थांगासिनो दं आरो मा आनै मोना खिथु उनाव दं आरोना जानि मामा लिंगासिनो दं एखेबारे गेलेनो मासां बेरायनो आरोना बेरायनो हाख'लाया बिजाबो गथ'फोरनि गेलेग्रा दं आरो टिकेट होनांगौ आरो टिकेट काउन्टार गेटआ बेयाव टिकेट होबासो हाबनो मोनो आरोना हाय सासे माव गोमाखो दिस्का ओइ हाबलांबाय हनै गथ'फोरा हाबना आथुर जागासिनो मानो हामा गाखोनो थाखायसो दोनखादों इखो होलांथारबाय नै बिजा एकदम फैनो आथुर जागासिनो दंमोन बिसोरो गोसोल' नेथ'लाया বেক মাৰিব উল্টা মাৰক উল্টা মাৰিব লাগে বা ঠিক আছে আপোনালোকে थांनांगोन बिदिबा दे सिरां माबा बिगागा थांनांगोनहाय नावानो बिदिबा आं दिनो आं गासैहाय दिस्का नाहार थांनो हानांगौमोन ना ओइ चिर' ओइथिं गिदिंनि मेथाइ ओरै बे बाबायाबो नै गाइस मोजां गाबाय आरोना नै लोगोफोर जोंहा हनै जों बाथौसिम दे जय बम भोलेनाथ लानानै गिलायलांबायसो आं बेना पसानैसो जोंनाबो गिदिंबाय नों बोलो हो बोलो गैला लानाय दैयाव दुलांलै बोले बाबा निकालसो सांबाय स्पिड खालाम अने दैया फैजोबबायसो आं जिरायनायाव फिदिंसो जाला मजा सीधा न सीधा नै माथिं मा खेख्रा जालायबाय हनै
जेन तेन आहिगल आरो जेन तेन मोनफैनायसो मोनबाय आं नोंसोरखो बानाय गोदानसो दे धाक्का लगा बेग खालाम ओइथु थेलि दे ओइथु थेलि दे आराम मोनखो सोर खस्थ' मोनखो जाहानो दो दे गथ'फ्रा ओंखारो आस्ते आस्ते गोलैगोन बाया